गसाइगाव पुलिसनि सिग्रोमनायाव मोसौ आरो मैसो जब्द'। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव पुलिसआ थांनाय हरनि समाव सिग्रोमनायाव 31 नं राजा लामाजों सोनाब बेंगलनिफ्राय आयेन बेरेखायै लाबोनाय गासै माबा मोसौ आरो माद' मैसोखौ गसाइगाव पुलिसआ जब्द' खालामनो हादों। मख'नो गोनांदि आयेन बेरेखायै लाबोनाय गासै माबा मोसौ आरो माद' मैसोखौ WB63B2323 टाटा DI गारिजों 31 नं राजा लामा जानानै गुवाहाटी फारसे लांबाय थानायावनो गसाइगावनि जयमागुरियाव हमनो मोनो। लोगोसे पुलिसनिफ्राय मिथिहोबावनाय बायदियैब्ला गसाइगाव सोहोरनि साखाथियाव गारिखौ लाखिनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय गारिया लाखियैयाव होसोयै होसोयै जयमागुरियाव हमनो हायो होननानैबो मिथिहोदों।